जै। हाफां जानाय बायदि मोनथारदों नामा? सोरखा नों बारा बाराबा नै आंजों। ए, नंगौना नङालाय मानसियालाय? औ, आं मानसियानो, पियर मानसियानो, मिथिबाय? आरो जोंनि खिथु खिथु दाफैखा नों, मिथिबाय ना? जै अमा गोदागोननि जै, अमा फ्राय एवगोननि जै। मा खालामनाय जादों नोंसोर? हगारदोलै, हगारदो। आरोलाय आरोलाय, मा खालामनाय जादोंलै? सुवादफोर साला, मा खालामनाय जादों? मा गिदों नामा अमा राजा? दाय, नैबे अमा राजाया मालाबाबो गिया। गिनायासो उल्था अमा राजाखौ गिनानै खारो, मिथिबाय? अमा राजा सथां फाख्रा साला गियालायनो, गिखायसो अमाफोरा जेरै देथारनो नागिरबाथाय गाबख्रावो, बेबायदि गाबख्रावगासिनो अए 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 अए। दाद सिरिथा साला, आं गिया, मिथिबाय? सानायखायसो गाबख्रावदोंब्रा। सानानै गाबख्रावनाया गिनाय जायो नामा? हो, गिनाय जायो नामा? नोंसोरनाव सु हाबबा नोंसोर आया होनना बुंखायो माथो। हो, बे गिनाय जायो नामा? बे गिनाय जायो? मोस्रोमा अरबाथाय आया होननानै गाबख्रावो, बेफोर गिनाय जायो नामा? हो, बेफोर गिनाय जायो? साला सथां फाख्रा, जि गोरा गोरा बावसो माथो। आयु आयु, ओइ, अरखौ जि रोहो रोहो माबानानै होबावलाय, एसे खामायबावनायनि। नोंनि थाखायनो आङो जेल जानांदों, मिथिबाय अमा राजा साला? ओइ सथला खाफाल जेला, आंनि थाखायसो नोंनि खाफाला गेवदों, मिथिना मिथियाखै? हा, आंनि थाखायसो नों जेलाव थानानै हिनजाव लोगो मोनदों। नङाबा नोंफोरबायदिया सिख्ला हिनजावनि सायाखौनो गाफेरनो मोनाखै माथो। हा? ओइ अमा राजा दुथां फाख्रा, नोंलाय मानोथो आंखौ गामिनि मानसिफोरनो खोन्थानांगौ नारजि भुटानाव खारसन थांबाय होननानै? हा, गामिनि मानसिफ्रा आंखौ खारसन फाग्लिसो नाम दोनबाय, मिथिबाय? दाय, खारसननो थांग्रा मानसिफोरखौ सुखुखाया आङो। खारसननो थांनाय लासिं सिं, बिमा थानानै बिफायाव खारसन थांग्रा नोंफोरबायदिखौ ब्रेकिं निउसावसो होनांगौ, इन्टारनेसनेल निउसावसो होबावनांगौ, मिथिबाय ना? साला, आं गामिनि मानसिनोल'सो खोन्थादों दा नोंनो। हा, दस्रा मानसिनो खोन्थायाखैना? ओइ अमा राजा साला सथां फाख्रा, गामिनि मानसिनो खोथा खोन्थानाय माने सारा दुनियानोनो खोन्थानाय जायो, मिथिबाय ना? निउस पेपाराव होलायनो दरखार गैया, गामिनि मानसिनो खोन्थाबानो जाबाय। बेनिफ्राय बे, बेनिफ्राय बे खोथा बास्लायखायो, मिथिबाय? नोंसोर हिनजाव जोलैयासो मिथिगौ दा, आंलाय मा मिथिगौ? हिनजाव जोलैनिसो खामानि बेफोर खोथा एरसन एब्रब खालामग्राया। होमबालाय नोंबोथ' हिनजावनि नांदेरनाय, बेनिखायनोथ' हाफांनि खोथाखौ बयनोबो खोन्थाबाय। नङाबालाय मानोथो खोन्थादोंमोन नोंलाय? ए, गैलालै, गैला गैला गैला, न' न' खामजोबबायलै न' न'आव। ओइ अमा राजा, लाजिथारा नामा नोंलाय हिनजावबो थानायाव बिदि बुंनो? दाय, माखौ लाजिनांगौ जाखो? सोलेरनि मोनसे बाहागोसो दा बेबो। हो, जेरै खुगा बुंनो हायो, खानाय बुंनो हायो, खर' बुंनो हायो, उदै बुंनो हायो, उथुमाय बुंनो हायो, थाफ्लि बुंनो हायो, खिथौ बुंनो हायो, अब्ला मानो न'खौ बुंनो हाया? हो, मानो बुंनो हाया? ओइ सन्दाला खाफाल जिला बमब्र, मा नोंसोरनाव खिथौ गैया नामा? हो, नोंसोरनाव नुनु गैया नामा? दाय अमा राजा, बेफोरखौबो हिसाब खालामबाय थायो नामा ब्रा? जायखिजाया आंखौ हगारदोलै, हगारदो, नङाबा नोंसोरखौ आं साफा साफा आरो बदला लाफिनगोनलै, मिथिबाय ना? साबायलै, मानो बिदि खालामखोब्रा नोंसोर ज' ज' ज'लाय? हारसिं हारसिं नांनोबा हारसिं हारसिं नां, मिथिबाय? सालाफोर, लाजि रोङैफोर, ज' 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 थानानै नोंसोर आंखौ बेबायदि साजा होदों। दम दङबा सासे सासे फैब्रा। दरखार गैया, बेनि खोथाखौ रावबो लाना, मिथिबाय ना? दानो बे माबा मोनसे खायदा बोराय खालामनानै खारखुमा लांलायगोन। थाथों बे बिदिनो, बेसे गोबाव थानो हायो नायनि ना। मालायखौ थगायग्रा, फाव फान्दायग्रा बेयो गाव बोरै मोनदों दा? हा, गाव बोरै मोनदों? दाद, मानसिखौ बिदि खानानै दोननो हामगौ नामा? बोखार बोखार, हेगारना हो बेखौ। ओइ नारजि बुदां भाइ, बासायफैदोलै। नै नै, आंनि फेन्दाफोरखौ बोख्लाबजोबसिगोन बिसोरो, जरा मिलायनाय नङा, उनाव जानाय नङालै। एसे बुजिदोबा नारजि भाइ, हेगारना हो। मानसिखौ बेबायदि खानानै दोनो नामा? नोंहालाय मा नांजाखांदों? हा, थां गावबागाव न'आव। नोंसोरो मानिमाराना? नोंसोरो अमा राजाखौ हेगारमाराना? बोरो आंनो हेगारना होनि। आदसा, हेगारना होनो र' नोंखौबो। आया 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 आया, मा खालामनाय जादों? होगार। आरे हाफां, हेगारलै। सोमस्रि बमब्रम, मा खालामनाय जादों? अरे हेगारलै। आइया, नोंसोरो मानो बिदि खालामखोलै? हामालै बेबायदि खालामनो, मिथिबाय? नारजि बुदां आरो अमा भाजा बिराद गोथाव जालायगोनलै। ओइ सन्थला, आंनि दिरुंखौल' खेवनानै होलाय। दरखार गैयालाय। बा सन्थला, जेलाव थानानै थोबावाखै ना नों? बिराद उल्था उल्था बावना नों। ओइ अमा राजा दावदै गला, आंनि दस्तिखौ मा होनदोंलै नों? आंनि दस्तिखौ मा होनदों? आर मेजाय नोंसिनि दस्तिया। आया साबायलै, आरे अरा अरा, गैलालै, जाबायलै। ओइ सानस्रि, सानसे समावथ' नों आंनि जिउनि लोगोरिमोन, नङा होमबा? नोंथ' आंखौ बिराद मोजां मोनोमोन, आं नङाबानो जायामोन, आंनि थाखायनो नों बिराद गाबोमोन, आंखौ गोसो गोथारै अनोमोन। बोरो बेफोर अननाया बहा खारखो सोमस्रि? बेनोमोन नोंनि थौले मोजां मोननाया? हा, बेनोमोन नामा? ओइ सोमस्रि, अमा राजानि खोथायाव दा गोजावखा, मिथिबाय? सोमस्रि सना, आं नोंखौ दाबो मोजां मोनोब्रा, नोंखौ आं दाबो जिउनि लोगोरि खालामोब्रा, आं नोंखौ बावनो हायालै। अमा राजा फान्था गेला, मा बुरखायसे नामा? हा, बुरखायसे? नोंनि बुरखायनायाव गलिया माथो सोमस्रिया। लोदो बुसाव दंफावदों जेबो मिथिया। आंखौसो बिदि होनबावदों नों। ओइ हाफां, मा नायबाय थाखो? सावना होदो माबार। मा खालामनाय, मा खालामनो नागिरदोंब्रा? हामालै, हामा, ओइ हाफां, हामालै। ओइ बाथो नाजोबदां, नोंनि खोथाखौसो लागोन आं। ओइ सोमस्रिलै, आंनि जिउनि लोगोरि, सानसे समाव नोंखौ आं बिराद मोजां मोनदोंमोन, नोंबोथ' आंखौ मोजां मोनदोंमोन। बेफोरखौ गोसोखांब्रा। दिनै नै नोंनि अमा राजाखौ, जिउनि राजाखौ मा खालामनो नागिरदों बिसोरो? नै नायब्रा सोमस्रि, नाय नाय, बासायदो सोमस्रि, बासायदो प्लिज सोमस्रि। अमा राजा, सोमसिया सोलायबाय, नोंनि खोथायाव गोजावा माथो। सेरेथा दंबाव, नों जेबो बुजिया। ओइ सोमस्रि सना, नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ, आंनि दुखु खस्थ'खौ नायनानै थानो हाया, आं गाबबा गाबगोन, आं रंजाबा रंजागोन। बै नोंनि बैफोर रावफोरा हो, दिनै आंखौ बेबायदि नायनानै बोरै थानो हाखो नों सोमस्रि? नोंनि मोजां मोननाया हा थौलेमोन होनबाथ' हो? बुं हा सोमस्रि। अमा राजा, आंनि मोजां मोननायखौ थौले होननानै दाबुं। बिराद मोजां मोनोमोन आं नोंखौ, मिथिगौ अमा राजा, नोंसो थगायनानै थांबाय आंखौ। ओइ सोमस्रि, अमा राजानि खोथायाव दाफैहाय, बे ओरैनोसो बुंदों बारग'थों होननानै। नुबाय सोमस्रि, नुबाय बोरै बेरेखा बिसोरो। सानै सेंग्रा सिख्लानि थार अनलायनायखौ बिसोरो मालाबाबो नायनो हाया, बेनिखायनो बेरेखा बेरेखा। नुबाय बिसोरखौ, नुबाय। ओइ खुन्दास्ला अमा राजा, होमबालाय मानोथो सोमस्रिखौ गारनानै हांग्रिमोनदिजों हाबा जानाय हा? दाद, आं नोंखौ मालाबा एदावफेरनाय नामा हाफां, आंखौ गुन्दा होनजासे हो? होमबाबो नों आंखौ गारनानै हाबा जानो नाङामोन ना अमा राजा। ओइ, हाबाल'सो जादों आं हांग्रिमोनदिजों, खिन्थु गोसोआ नोंजोंनो अराय दङ, मिथिबाय सोमस्रि? नोंखौनो आं गारनो हायालै। नों मानो बुजिया? आं हाबा जानायनासो नायदोंलै, हाबा जाथाराखैलै आङो। नै खोनासं, दोंसे नोंनि मुङाव खन्थाइ। सोमस्रि सना, नोंनो आंनि अराय जिउनि लोगोरि, नोंनो आंनि जौ लोंनायनि बेदर भाजा, नोंनो आंनि ओंखामनि ओंख्रि, नोंनो आंनि खिथौ सुनायाव लानो थांनाय दै, मिथिबाय? माखासेया बावबायलै, बावबाय बावबाय। नोंथांमोना जुदि खन्थाइ फरायनो गोसो जादोंबा, खन्थाइ नायनो गोसो जादोंबा, रानि दैमारिनि खन्थाइ चेनेलाव थांनानै नायनो हागोन। सोमस्रि, अननानै आंखौ दिनै बे अलखदनिफ्राय बासायदो सना, आंनि जिउ। I love you सना, I love you. नोमफा बेव होननानै बुंदों, नोमफा बेव। आफां, अमा राजाया बिराद खस्थ' मोनबाय बियो, हेगारदो। गब मारबाय नोङो अमा राजानि रावाव, गब मारबाय नों हा सोमस्रि। आं मिथिला गब'खो ना माखो, खिन्थु आं अमा राजानि दुखुखौ नायनो हाला माथो। हाय देलै, आय देलै, हेगारदोलै, हेगारदो, खामजोबबायलै न'आव। प्लिज हेगारदो ना, अमा राजाया बिराद खस्थ' मोनबाय। बेबाराव अमा राजाखौ हेगारनो हाया। औ, आंबो हेगारा, थाथों अमा राजाया बिदिनो। आदसा, बिसोरथ' आंखौ हेगारखानाय नङा। मा खालामगोन आं, मा खालामगोन? र' थैफानायखौनो जाना थानि आं। गैलालै, बाय रायजोफोर, बाय बाय लोगोफोर, बाय। आं दिनै एसेयावनो फोजोबनोसै आंनि जिउखौ। अमा राजा, ओइ अमा राजा, अमा राजा, मा माथोबो होआ? मानसिखौ बोरैबा जानाय बायदि मोनबाय आं। हेगारना होदो, हेगारदोलै। ओइ, थैबाथाय जारला जागोनलै, होद खारखानोसैलां। दाय थैफ्लादोसो दां। ओइ, मा होननाय जादों बमब्र? मानसिया थैफ्लायो नामा हो? नखाय बेसेबां खस्थ' खानानै दोनदों, सेस जाबाय बियो। आं गिबाय, जलदि खेवनानै हो। हाय, आंहा न'आव थांनोसैहाय, न'आव खामानि दं। ओइ अमा राजा, अमा राजा, मानो रायलायाखै नोङो? ओइ दुमफाव, अमा राजा लावबाय नामाब्रा? अमा राजा लावनो एक्टिंसो खालामदों बियो, मिथिबाय? अमा राजा, प्लिज आंजों रायलायना। ओइ सोमस्रि, अमा राजाखौ बिदिनो थाथ'नो हो, थैयाखै बियो, मिथिबाय ना? ओरैनो थैफ्लानायसो जादों। थौ थांसै न'आव। हाय, नोंसोर थांनोबा थांहाय, अमा राजाखौ गारनानै बिदि थाङा आं। ओइ बादो, थौ बमब्र, थांसै जोंहा। अमा राजा, ओइ अमा राजा। औ, थांजोब्बाय माथोलै बयबो। दालाय अमा राजाखौ खि नोंसोरो मालाबा हाखराव खोलैफिननो हाग्राखाय। अमा राजा, नों थैयाखै? नैबे अमा राजाया थैनो, अमा राजाखौ बुथारनायनि सिगां जम राजाया पारमिसन लाग्रोनांगोन आंनाव, मिथिबाय? दे, खानायखौ बोखारदोलै, हासुनो ओंखारसोबाय आं। अमा राजा, बिराद मोजां एक्टिं खालामनो रोंगौ माथोलै। नों एक्टिं खालामनो रोंगोन ना रोङा आं मिथिया, खिन्थु नांगौ समाव एक्टिं बाहायफ्लायो मालाबा आंबो। अमा राजा, बे बारनिफ्राय एसे आखलखौ सोलायदोब्रा नोङो। दाय, आंनि आखलखौ सोलायबालाय माथो बरिं रिं दै ब्रुब्रुसो जागोन बोथोरानो, हजमानो जानाय नङा रावबो। सोलाय थागोन आं बिदिनो। माने बिदि नों अमा राजा, आंनि थाखायसो गबाय नों दिनै। सोमस्रि गाबखौ खान्दुरि, आं नोंनि थाखायसो गदों हा? आं आंनि खायदा बोरायखौ बायनासो गदों, मिथिबाय? नोंनि थाखाय गवाखै आं। दाय, ला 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 लु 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 ला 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 ला। मा जाबावगोन बे अमा राजाजों? जेब्लाबो अमा राजानि गोदै रावावनो गोजावबाय थायो आं। दे, सिन्था खालामनांला, थौ थांनोसै।